खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी जोबोद दुंहाव थासारिनि गेजेराव फैदों मोनसे गोदान नेम 1 आगस्तनिफ्राय सोलायगोन गासै फरायसालिफोरनि समफारिया दुंहाव थासारिनि थाखाय सोलोंथाइनि समफारिखौ सोलायनाय जादों नांगौ बे समाव गासै सरकारि आरो सरकारि नङि फरायसालिफोरनि थाखाय मोनसे गोदान नेम कामरुप मेट्र' जिल्लानि जिल्ला कमिशनारजों सावरायनाय बायदिब्ला गोलोम बोथोरनि बन्दनि उननिफ्राय एबा 1 आगस्तनिफ्राय गासै फरायसालिफोरनि समफारिया सोलायगोन गासै सरकारि आरो सरकारि नङि फरायसालिफोरनि थाखोफोरा फुंनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन आरो 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै बन्द एबा गनायनि बेलायाव समखौ थाखो बादियै थि खालामनाय जागोन गुदि फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरा 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै 11:30 रिंगायाव गगोन आरो एमए थाखोआव फरायनाय फरायसाफोरा 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै 12 रिंगायाव गगोन आरो एचएस थाखोआव फरायनाय फरायसाफोरा 1 रिंगायाव गगोन बे गोदान नेमआ सरकारि आरो सरकारि नङि गासै फरायसालियाव बाहायजागोन आरो बे गोदान नेमखौ रायजोआव जोबोद दुंहाव थासारिखौ नोजोर होनानै लानाय जादों दुंहाव थासारिनि थाखाय सोलोंथाइनि समफारिखौ सोलायनाय जादों नांगौ बे समाव गासै सरकारि आरो सरकारि नङि फरायसालिफोरनि थाखाय मोनसे गोदान नेम कामरुप मेट्र' जिल्लानि जिल्ला कमिशनारजों सावरायनाय बायदिब्ला गोलोम बोथोरनि बन्दनि उननिफ्राय एबा 1 आगस्तनिफ्राय गासै फरायसालिफोरनि समफारिया सोलायगोन गासै सरकारि आरो सरकारि नङि फरायसालिफोरनि थाखोफोरा फुंनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन आरो 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै बन्द एबा गनायनि बेलायाव समखौ थाखो बादियै थि खालामनाय जागोन गुदि फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरा 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै 11:30 रिंगायाव गगोन आरो एमए थाखोआव फरायनाय फरायसाफोरा 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै 12 रिंगायाव गगोन आरो एचएस थाखोआव फरायनाय फरायसाफोरा 1 रिंगायाव गगोन बे गोदान नेमआ सरकारि आरो सरकारि नङि गासै फरायसालियाव बाहायजागोन आरो बे गोदान नेमखौ रायजोआव जोबोद दुंहाव थासारिखौ नोजोर होनानै लानाय जादों दुंहाव थासारिनि थाखाय सोलोंथाइनि समफारिखौ सोलायनाय जादों नांगौ बे समाव गासै सरकारि आरो सरकारि नङि फरायसालिफोरनि थाखाय मोनसे गोदान नेम कामरुप मेट्र' जिल्लानि जिल्ला कमिशनारजों सावरायनाय बायदिब्ला गोलोम बोथोरनि बन्दनि उननिफ्राय एबा 1 आगस्तनिफ्राय गासै फरायसालिफोरनि समफारिया सोलायगोन गासै सरकारि आरो सरकारि नङि फरायसालिफोरनि थाखोफोरा फुंनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन आरो 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै बन्द एबा गनायनि बेलायाव समखौ थाखो बादियै थि खालामनाय जागोन गुदि फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरा 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै 11:30 रिंगायाव गगोन आरो एमए थाखोआव फरायनाय फरायसाफोरा 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै 12 रिंगायाव गगोन आरो एचएस थाखोआव फरायनाय फरायसाफोरा 1 रिंगायाव गगोन बे गोदान नेमआ सरकारि आरो सरकारि नङि गासै फरायसालियाव बाहायजागोन आरो बे गोदान नेमखौ रायजोआव जोबोद दुंहाव थासारिखौ नोजोर होनानै लानाय जादों